हाबाफारियाव बाहागो लादों। नैबे दिदोमफारा होनना बुङो बे गामिखौ। बिथांमोना मोनसे बेहाय मा होनो बाथौनि मोनसे मा होनो बेखौ थानसालि ना। औ, दा बेहाय बिथांमोना मोनसे रेस्ट हाउस अर्थात मिटिं खालायनो थाखाय बिथांमोना मोनसे प्रब्लेमाव गोलैदोंमोन। दाख्लै बावैसो बिथांमोना आंनि न'आव थांदोंमोन गामियैनो आरो जोंनि मानगोनां गावबुरा बिथांमोना थांनानै फोरमायदोंमोन जे जोंनाव बेबायदि जोंनि बाथौ थानसालियाव थानाय जि मोनसे मिटिं खालायनायनि जि मोनसे रेस्ट हाउस, बे जेंनायाव गोलैनानै दं होननानै बिथांमोना आंनो फोरमायदोंमोन। आरो बे हिसाबैनो आं बिथांमोननो खोथा होदोंमोन आरो बिथांमोना बे न'खौ 24 बाय 12, 12 बाय 24नि मोनसे जास्ट बिथांमोना बेहायनो जिरायनानै जाहाथे रायजोनि मिथिं माथांखौ सोलिलांनो थाखाय थेलेलेबबाबो बिथांमोना आं जि मोनसे अनुदान रायजोआ खावलायनाय हिसाबै आं बिथांमोननो हरनाय जादों। आरो दिनै बिनिनो मोनसे खुन्थिया गायसननाय मोनसे हाबाफारिमोन। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे दिदोम फारा गामिनि अर्थात बिथाङा माने बिसमुरि भिसिडिसिनि सिङाव गोलैयो बे गामिया। दा बिथांमोननि रायजोफोरखौ आङो साबायखर बावो। आरो बिथांमोना बुंबावदों जे माखासे एसे आद्रा दंबावो होनना बुंदों। दा बेखौबो आङो फुलफिल खालायना होगोन। आरो आं खोथा होदों बिथांमोनखौ जे बावैसोनि उनाव बिथांमोननि जिखिनि हाजिरा साजिरा, जिखिनि एसे मेरामति खालायनायाव जिखिनि एसे एनै रांनि प्रयजन जागोन, बेखौबो आङो हरनो थाखाय बिथांमोनखौ आं दिनै खोथा होदों, जाहाथे बेखौ फुलफिल खालायगोन। दा ओंखायनो आं खावलायदों जाहाथे जोङो दा बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन जायगाफ्राव रायजो राजानि जिखिनि जेंना जेंसिफोर दं, बेफोरखौ लानानै जों खामानि मावदों। मानोना जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि जि मोनसे सुबुं सम्पद, जोङो गासैबो हारि माहारि, राव धोरोमखौ बासिया जासे दिनैबो जों मोनसे धोरोम अनुस्थानाव फैदों। आरो बे फैनानै बिथांमोननि जिखिनि मोनसे गामिनि जेंना, बेखौ नुनानै थानो हायैलाय बिथांमोननो जों एसे जोंनिफ्राय एसे, आंनिफ्राय एसे अनुदान हरदों, जाहाथे बिथांमोना बेखौनो एक्सेप्ट खालायनानै लादों। आरो जाहाथे बिथांमोना जाहाथे फैनाय समाव बे रेस्ट हाउसनि गेजेरजों बा बे मिटिं हलनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना गावसिनि रायजो राजाफोरनि जेंना जेंसिफोरखौ जाहाथे बेहायनो थानानै सावरायनानै जेब्लायबो सिबिलांबाय थानो हायो। आरो बे बाथौ सिबियारि बिथांमोना जेब्लायबो बे फैनानै रेस्ट लानो हायो। दा आं बेखिनिखौनो माने नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं फोरमायदों। आरो फैगोन समफोराव जोङो गिदिर गिदिर जेंनाफोरखौ जोंनि पुनर गोदान सरखार फैयोब्ला बिथांमोननो जों मा सहाय खालायबावनो हायो, बेखौ जों इयुन समाव मानगोनां जोंनि प्रमद बर' सारनि सायाव जोङो बे बाथ्राफोरखौ फोरमायथिनानै होगोन। ओंखायनो आं खावलायदों, बिथांमोना जोंनिनो गासैबो दोलोनि मानसिखा आरो बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो जोंनि इउपिपिएल दोलोजोंनो थानानै खामानि मावबोबाय थादों। आरो बिथांमोना फ्राय बे ओनसोलाव गासैबो माने इउपिपिएलनिनो गासैबो सोद्रोमा मावथिफोर होननानै जोङो मिथिगौ। आरो बिथांमोना जेब्लायबो नांथाबनानै दं। बै 17 बोसोरनिफ्रायनो बिथांमोना गोबां खस्थ' जेंना जेंसिफोरजों भुगिनानै फैनाय मानसि। दा ओंखायनो बिथांमोनखौ जोंनिफ्राय दानि सरकारा जि एसे हायो, जोङो बेजों लोगोसे बिथांमोनजों आखाइ हमलायनानै बिथांमोननो जि एसे अनुदान हरनांगौ, बेखिनिखौ जोङो रायजोआ खावलायनाय हिसाबैनो आरो जेब्लायबो रायजोजों थानानै रायजोनि जेंना जेंसियाव जेब्लायबो हेफाजाब होलांबाय थागोन। बे आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनानै दोनबाय। गोजोन्थों। लेखायै नोंथांमोननि दा अशक सारा दा जोंनि बे दिदोमफारा गामियाव फैनानै अनसुंथाइ होफैनायखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना जोंनि बे दिदोमफारा गामियाव जोङो बे बाथौ थानसालियाव मोनसे जिरायसालिनि थाखाय खोब मोनसे प्रब्लेम जानानै दंमोन। दा बिनि थाखायनो जोङो दा बे प्रब्लेमखौ जोङो बिथांनाव थांनानै जोङो जोंनि नैबे समाजनि थाखाय बोरैबा समाधान जायो, दा बेखौ सानहरनानै जोङो बिथांनाव थांनानै दा दिनैहाय जोंनि बे अनसुंथाइ बिनायाव दिनै बिथाङा दिनै जोंनि बे जिरायसालि एबा रेस्ट हाउसखौ बिथाङा एसेब्लाबो अनसुंथाइखौ हरदों। बेयाव जों जोंनि रायजोआ खोब गोजोननाय मोनदों। आरो बिथाङा फैगौ बेलायावहाय आरो माखासे साबमिसन एबा मोजाङै मोजां जेनेबा लुफुंनानै लानो हायाबा बेवहाय उननि बेलायावबो एसे अनहरबावगोन होननानै जोङो आसा खालामदों। बेनिखायनो जोङो जोंहा अशक सारमोननि सायाव जोंनि रायजोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। दा जोंनि रायजोनि। बुंनांगौ खोथा बेनो आरो दा एसेखिनियाव आंबो फोजोबनाय जाहैबाय। दा न'आथ' 24 फुट ओमफ्राय 12 बाय 24, 12 बाय 24 होननाय खोनादों। दा आं बाहाय एसे माने आं एसे सिगाङाव एसे माखासे जाहोननि थाखायनो सफैनो हायाखैमोन। दा बेनि थाखायनो नैबे आंनि दा नैबे माबाखौ दा क्लियारै होनो हायियाव दा नैबेखौ आं क्लियार होफिननाय जाहैबाय आरो 24 बाय 12। औ, बेखिनियानो आरो न'आ। गोजोन्थों।